Bodoland Universityआव जोंहा वर्कशॉप जागासिनो कालचारेल वर्कशॉप ओमफ्राय दायो बेयाव रोनसुन्द्रि मोसानाय फोरोंगासिनो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाहर दायो फोरोंगिरिया नै जोंना फोरोंनानै देखायगासिनो मोसानानै देखायदों बेखौनो जोंना सोलोंसा बिथांमोना नै लोगोआव सोलोंफागासिनो थांनाय 3 सेप्तेम्बरनिफ्राय फैबाय थानाय 13 सेप्तेम्बरसिम नैबे बेसेन नाङि वर्कशॉप नैबे बर'नि दोरोङारि मोसानाय आरो खाम सिफुं सेरजा बे हुनायनि फोरोंथाय होनायखौ लागासिनो ओमफ्राय दायो नैबेयाव मोसानाय फोरोंगासिनो सारा दायो नोंथांमोना नायनो हागोन दानबाय आगदाजों दानलायबाय ओमफ्राय सिगांथिं गिदिंबाय ओमफ्राय आगसिजों ओरै दानबाय आगदाजों दानलायबाय सिगांथिं गिदिंबाय आगदाजों दानबाय आगसिजों गिदिंबाय आगदाथिं दानोबा आगदाथिं ओरै जागोन ओरै ओमफ्राय बिथिं दानोबा ओरै जागोन 1 2 3 4 1 2 3 4 Jadi